लोगोफोर नोंथांमोनखौ बयखौबो बेंनि गोदान भिडिअ बरायहरनाय थाबाय गोबावनि उनाव दोनसे भिडिअ बानायफिनबाय आङो नै ओमफ्राय जों मै थांनो नागिरदोंमोनलाय बानेरघाटा जुआव थांगोन बानेरघाटा जु ना मा होनोहाय बेंगालरनि बेरायहैनो नागिरदों एसे देलायखांखाबाय आङो नै देलायखांखाबाय देलायनानै थाबाय थांनोल' नांगौसै नै मामियाबो देलायखांबाय ने नै माबायदि नुदों नै ग्रिसाखौ हाय मामि हाय नुदो दे बेरायहैनोसै जोङो होनदो बेरायहैनोसै जोङो हाय नै मुफुर नायनोसै जोङो ने मुफुर टाइगार नायनोसै टाइगार सादुल लानो नांगौसै ने मेरा नाम गिसे नजरी मेरा नाम गिसे नजरी ये फालिया लादो हने मामी ने ना मेरा नाम गिसे नजरी बेंगालुरु दखना गानना बेरायनोसै नजरी गोरी खाओ इसको थांगासिनो दङ जोङो नै गारि जोङो मोनफैबाय न'आव जायगायावहाय नोंथांमोननो खोन्थानोसै मा मा नायो जोङो मा मा दङ बेवहाय नोंथांमोना नायलांदो टाइगर देखो टाइगर हाँ टाइगर है टाइगर सो रहा है इसका है टाइगर का डेन दिखो बियर है देख जा रहा है पोलर बियर मुफुर ganda nih ganda nasi मेरा दोस्त है डेनियल नहीं मैं हूँ बेंगलोर कर्नाटका कितना बढ़िया डियर है देख शाम को करता हूँ आपको वीडियो कॉल करता हूँ शाम को कृषि देख लिया
11 इधर देखो इधर हेलो चले आ जाओ पहले स्नैक देखे थे स्नैक स्नैक है किधर हाँ चलो मक्खी पाइथन ये पाइथन बाद में वापस दे देंगे ये फोटो है बड़ा वाला सर टोटस खावसु आने खावसु आरो थैदोंसो सानदों टोटस थैनाय बायदि थायो नै टोटस नां मोनालै मामि जा लेथ्रा नुयो भिडिअ टोटस मामिया लांनोसो होनबावबाय नै खाथियाव थांलाय खाथियाव Berhenti pas bisa. ओरैबायदि गिथाव दं आरो बुस्थुफोरा आयौ चलो सिमांसो नुलायलायगोन ने चलो आगे चलो ओरैबायदि मानसि जादोंना अयथासार मानसि जादों स्कुलनिफ्राय गोरलै गोरलैफोरखौबो लाबोदों Hello, hello monkey. Hello. Krisi, ladu lah. Sip. दखना गाननानै बेरायदोंना मानसिफ्रा जा नायो समाज सेक्टर गोलैबो दङ ओरैबायदि मेंबाय गरम मोनबाय थाबायै आथिं रुजोबबाय क्रोकोडाइल वगैरह है क्रोकोडाइल
आइए कुछ और है Lo bisa nggak kenal lo? হ্যাঁ Itu aku bisa salahin.